been saying the same thing. हम लोग एक ही चीज अलग अलग प्लेटफॉर्म में बोल रहे हैं as Tiprasas, as Mizos, as Nagas, और हम लोग ने कभी भी as indigenous people हमने अपना आवाज दिल्ली में एक संग नहीं रखा है। आज तिपरासा अकेला नहीं है। आज तिपरासा के साथ नागा खड़ा है, गारोस खड़ा है, अरुणाचलीस खड़ा है, मणिपुरीस खड़ा है। हम लोग अब अकेले नहीं खड़े हैं। एसपीस हमारे साथ खड़ा है, दिमासास बोडोस हमारे साथ खड़े हैं, क्योंकि अब नॉर्थ ईस्ट का थांसा हो। खुलुमबायखा रांसांनि ताकुकताय बुकुकसं तांदुक टिभिनि मांफिलिओ आं तंगो आरके देबर्मा दिनिबो हायनाहाय नांकुकमानि कगनति कक चेलायनाय तिप्रासारक साल कथां कथां बोथारजाकमानि तै तिप्रासारक साल कथां कथां बयनि दफाबाय रेप खायजाकमानि अबनि याकनि तोरोक तोरोक दिनि मुक्तिमानानि तै कातिनानि थाङै दङ खाबानि ताकुकताय बुकुकसं नरक फुलानि भिडिअ न खोनाकना बुबाग्रा तामनि साखा ब दिल्लीओ नटिस रकबाय थानसानि कगनतयै कक चाबलायमानि पायमानि यागुल बमियानि साल आगलिओ फायसकबायखा तै आरो आगलिओ फायसकबायफोरु मेडिया रकबाय सोंजाकफोरु ब swrai swrai साखा तिप्रासारक ताबुक तै saichwng liya तिप्रासारक ताबुक पालंखा यानी सामानि नरक पुलानि भिडिअनि बारासा क्लिपनो नरक swrai swrai नरक खोनाबायखिना ताबुक तिप्रासारनि लगिओ साबतं गारो तंगो मग तंगो हालाम तंगो मिजु तंगो नागा तंगो बेपाक न ताबुक नॉर्थ ईस्टनि जे कुंथाय बाररक ताबुक जतन अ तिप्रासा कुंथाय बाररक बाय ताबुक थानसाके सामुं खलायलायनायनि बागै जे कुंथाय बाररकनि जे डिमान्ड जे मानथाय जे बन्चित खायजाक दंमानि गोबांमा बसर दिनै अ कुंथाय बाररक दिनै बुनि तलाव दिनै खिक्लायै तनिजाक फायमानि फियाबा आबनि याकनि दिनै यकनानि बागै दिनै बुबाग्रा नटिस बाय थानसा ओंलायखा फियाबा बुबाग्रा swrai swrai साखा ताबुक अ कुंथाय बाररक तै saichwng liya ताबुक कुंथाय बाररकनि लगिओ नागाबो तंनाय गारोबो तंनाय हालामबो तंनाय मिजुबो तंनाय ताबुक saichwng liya नै बुबाग्रा swrai swrai बो सावि खोनारेका मेडिया रंनि बसकांगो अंगा अबनो कायसा ताबुक सिनि तिप्रासारकनि बेलायखेनो कपाल काहाम खापानि ताकुकताय बुकसं जों सायमानो सिनि तिप्रासारक तै बोसोक सातक जागनानि बयनि दफानि बररकबाय तै बोसोक जों ट्रेक्टर जागै दंनाने तै बोसोक जों बयनि दफाबाय दिनै पायजाक पायजागै दिनै थोंजाक थोंजागै जों तंलाय सिनाय अमनि बागैनो दिनै सिनि बुबाग्रा अ बयनि दफानि पायजागै दंमानि बयनि दफाबाय दिनै साकनांया खालायजागै दंमानि अबनि याकनि दिनै मुक्ति दादा मानिना बागैनो दिनै जत नॉर्थ ईस्टनि थोंरों बदलंबाय दिनै थानसा ओंलायखा खाबानि ताकुकताय बुकसं फियाबा ताबुक अ तिप्रासारक तै saichwng liya अ तिप्रासारकनि याकसि याग्रा उकलक बसंग ताबुक तै नॉर्थ ईस्टनि जत कुंथाय जोंहाय कुंथाय बाररकबो दिनै अ तिप्रासारकनि याकसि याग्रा अ ताबुक बासानानि बागै सुरुंनाय आबनि बागैनो खापानि ताकुकताय बुकुकसं सिनि तिप्रासारक यकसामा मानानि बोखागो थाङै दंगो फियाबा बाक्सा बाक्सा कुंथाय बाररक
tabuk bo boni chakor nglai tongkhu boi khi thumdi hingkai khi thumlai tongkhu yango thangdi hingkai ayangon thanglai tongkhu yango phaide hingka ayangono phailai tongkhu phiaba जों वासुकनानि नांनाय अ जराव जों बाहायके जोंनि अ तिप्रासा रक जों यक सामा मानाय बयनि चाकरंगै बयनि उक्ल सामुं तांगै अमबाय अ 15 लख तिप्रासा रक जिंदगीओ यक सामा मांगलाक जिंदगीओ काहा मंगलाक तामनि हिंके निनि बहक थाइसानि बागै सिमि काहामनाय फियाबा अ 15 लख तिप्रासा रकनि बागै आबो काहा मंगलाक गोबां मानो दिनि अ कंथाइ बारन बिसिंग तंखौ बयबे फेमलक जागै बयनि कक बाय सामुं ख्लालायै बयनि उक्ल उक्लखौ हिमलायै बयनि बरसंनो बक सुबुंनान बागै बयनि बरसंनो तेबो क्षमता क्रा ख्लायनान बागै बाक्सा बाक्सा सिनि कंथाइ बाररक तिनि बयनि तामनाय बयनि दफानि उक्ल उक्लखौ तिनि सामुं तांलाय दङ खाबां ताखौ दै बुसं गा अबनि बागैनो सिनि हाबुबाग्रा ब नटिस बाय तिनि थानसांबानि पालखै सामुं तांलायनायनि बागै तै जे तिप्रासा रक आसुक बसर तिनि सातक जागाय फेमेनि अमन याकनि तिनि फियगनान बागैसे तिनि बुबाग्रा अमहाय डिसिसन नाबुई नटिस बाय तिनि थानसा ख्लायै सामुं तांलायनायनि बागै इंडिया गभर्नमेन्टनि थानि थांगै खरां साहरै सानानि बागै तिनि जत नटिसनि थोंरों बदल लगबाय तिनि थानसा लाइखा खाबान ताखौ तै बुंस आबनि बागैनो जों ताबुक मासुगै नायखे हेंके अ तिप्रासा रक तै आसुक चुगियांगलाक अ तिप्रासा रक तै फान करिंगलाक अ तिप्रासा रकनि साकाओ ताबुक तुरुक तुरुक फान कासासिनाय तुरुक तुरुक पावर क्षमता सकबायसिनाय तुरुक तुरुक तिप्रासा रकनि अ मानथाय दाक्तिनो मानानि बुखागो तुरुक तुरुक थांसगैनाय खाबान ताखौ तै बुंस गाय तिनिनि प्राइम टाइमनि कग्रक आं अरनो पाइरेखा नरक जतन सुस्थ काहाम करं तंबाय जादि पाइथागो जतननो हायनो हाय खुलुम पिका।